Hello everyone, welcome back to Zesboro YouTube channel and new vlog video. Actually दिनै भिडिअ मोजांथार जागोन मानो होनबा दिनैहाय गरम बोथोरनि गोदान बोसोरनि दिनैहाय थाइजौ जानो नागिरदों आरोना लोगोफोर देग्लाय फार्स्ट टाइम जानो नागिरदों। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टिं मोनो अब्ला नोंथाङा आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। बिदिब्ला गाइस लेट्स गो भिडिअखौ स्टार्ट बानायदोनि। नै गाइस दायो जोङो हाननो नागिरबाय आरोना थाइजौखौ नै इथिंजाय बाल्थिं लाखाबाय नै बाल्थिङावनो लानोसै आरोना जों थाइजौखौ ओमफ्राय नै बिफां खाथियाव जों मोनफैबाय नै बेनो आरोना फिथाइया नै गोबां दङ बेखौनो जों जागोन। नै ख्रि ख्रि दंखायो आरोना होबाय नै मोनबायानो खोमाथ' आरो मोनबायना नै रायो फिसा फिसायावनो नै बेनो आरोना नोगोद दङ फिथाइया गोबां दङ बेखौ जोङो दायो जानोसै आरोना नै बाल्थिङाव लाबाय जोङो दा जाथ'आ आरोना दायो एक्सुवेलि जमा बानायना लाग्रोदो जोङो मोनबायना माखासे दंबो आरोना फिथाइया नै बेयो मोनथोसै माखासेया नै गोबां दङ फिथाइया दायो जोङो बेखौ हानथ'ला बारा ओरैनो थाइनैसोल' आरोना थाइनैसो जागोन बारा जाया जोङो एक्सुवेलि गरम बोथोर ना बाराद्राय जाबाबो अभारटेक जागोन मानो होनबा जानो हाया आरोना गरमाव दायो गाइस जोङो लकेल स्टाइलनो हानानै जानोसै आरोना लकेल गामियारि लकेल स्टाइलाव जों हानानै जागोन बिराद मोजां हानानै जागोन आरोना माबायदि हानानै जायो नोंथांमोना नायलांबाय थागोन नै जोंना हाग्रायाबो बेनो आरोना मेसिना मोजां ना हानो बरिया जायोना नै दायो जों हानानै बे लेथ्राथारलै खनसे सुफिननांगोन हाखांनानै खनसे सुफिनगोन नै गिदिरबो दं आरोना नैबे गिदिरजोंबो हाजायो ओमफ्राय नै फिसा दं आरोना फिसाजोंबो हागोन दायो जोङो गाइस होनोसै नै फाटाफाटि देमदे सिखाजो जोंना थाइजौ लेंग्राया आजाया होगासिनो दं आरोना हानाया गोखैथार नामा गोदैयालाय गोदैना गोदैखौ जाना नायलाय बेसे गोखैथारलै नै दायो आं साखिनायनि आरोना गोखै नामा गोदैथार नामा गोदैयानोथ' बारा गोखै नङा मोजां आरोना जानो दैसुब बारा गोखैबो नङा मोजां जागोन एक्सुवेलि गाइस सिनिजों एक्सुवेलि आरो मोनथारगौबा बिराद मोजां गोदै जागोन आरोना बियो मोनथारगौ जाजोबबाय थाइजौआनो फिसासो सानै होदो आरोना नै दायो मेसिनाबो देन्जार थाइजौ माबाग्राया थाइजौ होग्रायाबो नै गाइस दायो जोङो दानना नायनोसै आरोना होबाय जासिगोन आरोना दायो सासे नै हागासिनो दं ओमफ्राय नै सानैया होगासिनो दं आरोना नै दायो बरियानो नांगासिनो दं एखेबारे लुमेरगाखौ बिदि हुनांगौ आरोना मोजांथार जायो नोंथांमोनाबो बिदि स्टाइलाव खालामना जाबानो जाबाय नै बरिया स्पेसियेल गोबां मोजां जायो आरोना मिहि मिहि बानलुआबो नै दायो गलायनांसिगौल' आरोना वाव अ माय गड जों रानना जागोन ना गासिबो जागोन जाया नोंलाय जागोन जाया बरिया नोंलाय जागोन जाया नै सासेया खारबायसो ओरैजा फै रानना जागोन जोङो फै जिगाबावसो जोबगोन नामा गरमाव ओरैजा फै सासेया नै हागासिनो दङ ओमफ्राय सानैया होगासिनो दं मेसिनजों नै जों नायग्रा आरोना नै जोङो नायगासिनो दङ साथामजों ओमफ्राय सासेया आसोला बेखौ जों जावदोंमोनलै होआ होननानै बियो गोजानावसो खारबाय माबा ओरैजा फै होगोन जोङो फै ओरैजा फै खाथियाव बरिया मोजां नुबाय आरोना नै आसोला दासो उन्दुनाय सिखारना फैलायो आरो बिराद सयथान आसोला जानाय समाव फैगौलायो नालाय हाननाय समावबा गैया बिराद सयथान जायोलै नंगौ नङा बानलु खायो गोदानसो बे नोंसा नङा इयो जों बायना लाबोनोसै ना नंगौ नङा नै दायो होगासिनो दं आरोना गामलासे बानायथारगोन आरो नै दायो एसे लाबावबाय जोङो दैया लेथ्राथार जादोंलै ओमफ्राय नै सानैया नै जिलाबावसो गामसाया गामियारि सेंग्रा खिन्थु बिराद फैसा थायो आरोना बिसिनाव गामियारि सेंग्राबाबो
Mau bukti apa dulu lah? Wes, kang pindah jadi muncul. Pilih terus apa ini? Balu bisa berdua mana dia? Sani leman besar lah. Balu lah. Bisa lagi macam bisa berdua. Saya jaga apa nih cina? Nih dari jauh ya na, boya mi kamber na. Cekri, punya cekri. Tasa deng, balu. Thuy gina thay gini di korom. Balu membaru power sih. Sampai tadi. Wow. Siung musan kau yang ini, saya tahu nih. Ini ada. Oh, keselip ini ada. Oh ya sampai kulit pun. Mana ke sini? Gede jangan jahe. Ali berasa ye. Limo. Gede nunggu nua. Nunggu, getau. Nunglai. Gede. Gede menjadi nunggu. Getau. Sampai ni jagra pra. Baik ni. Di sana nunglar li. Wow ni. Buria. Mấy xem bò rú ra. Đi lại. So sweet. Good ya tay. Buria. Harusnya gelang sebalik. Lo lana kali ni. Balu ku gop suna ku ba, mas bar sanda samba. Ayo sah. Udah gop pindah nunggu. Kalau saya. Silakan. Hah, gebang sampai guys. Gebang sampai. Halo sampai. Asal-asalah deh. Kom jarlah. Selalai deng. Goथावथार जाहैबाय. दिन रायलायो. गोथावना नै सासेया आवदि लिरलायबाय जानानै. आसोलानै बडि गोनाङा जानानै जिरायबाय. आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ एन्जय खालामबाय होननानै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो अनोबा शेयार खालाम लोगोफोर 1K जाथारसिगोन 1K जाबाथाय केक हानोसै गाइस बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबाय लोगो मोनफिनलायगोन